बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ गावनि दान मोननैनि दरमाखौ बाहायनानै रायजोनि सुबिदानि हाबा मावदों। उदालगुरि जिल्ला बेरगाव बियाबनि सिङाव थानाय थांनाय साननैसो सिगांनि दैबानाजों माखासे हान्थामेला खालामग्रा गाहाय लामाफोरा गोबां खहा जादों आरो थांलाय फैलायाव रायजो राजाफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनानै दङ। बेखौ नुनानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ रायजो राजाफोरनि सायाव अनखांनाय फैदों आरो सरकारनि जेबो मावबिथांखिफोरखौ नेनानै थायालासेनो गावनि दान मोननैनि दरमाजों ट्राक जेसिबि बाहायनानै खहा जानाय लामाफोराव अन्थाइ गारनानै होदों आरो गुबुन गुबुन मोजां नङै लामाफोरावबो अन्थाइफोरखौ गारनानै होनाय जागोन होननानै फोरमायथियो। लोगोसे बेबायदि हाबा मावनायखौ रायजो राजाफोरा गाव गावनो ओंखारलायना मावनानै लालायोब्ला मोजां जागोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों खावलायदों इएम दावबायसा बर'आ। 30 फेरगाव समस्थियाव थांनाय दैबानाजों आरो बिनि सिगाङावबो गोबां जोंनि लामाया गाज्रि जानानै दङ, जेराव माने रायजोफ्रा थांलाय फैलाय खालामनो गोबां उसुबिदा। बेखायनो आसनि एबा स्किमखौ जोङो नेयालासिनो आंनि एमसिएलए नि बा आंनि दरमाजोंनो 2 दाननि दरमा आङो दिनै खरसा खालामदों। बेजोंनो आङो जेसिबि डाम्पार हमनानै बे सेन्ड ग्रेभेलखौ लामा लामा गारनाय जादों आरो बेवहाय रायजो राजाखौबो खावलायफानाय जादों जाहाथे बिथांमोना बे गारनाय सेन्ड ग्रेभेलखौ जाहाथे गावसोर माने रायजोफ्रा ओंखारनानै थोरायनानै लायो। नंगौ, जोङो नुदोंमोन थांनाय 17 बोसोराव जोंनि बे फेरगाव समस्थियाव गोबां आसनिफोरखौ मावनायखौ जोङो नुदोंमोन, नाथाय कमप्लिट जायाखिसै आरो गोबां मावथारनांगौ खामानिखौबो बा लामाखौबो मावालाखानो दोनबाय, जायनि थाखाय रायजोफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैदों बा उसुबिदा जादों। दा बेखौ जोङो दिनै सरकार जानाया बोसोरनै जाबाय। जोंनि सरकार थाजासिम जोङो जोंनि जि लामा खोनाय दालां बानायनाय गासैखौबो जोङो मावनो थाखाय जोङो आसनि लादों आरो ओंखायनो रायजोफोरखौ आं खावलायगोन, जोंनो एसे सम नांगोन। जों 2-3 बोसोर जोंनो सम जुदि मोनोबा जोङो बेखिनिखौ जोङो आसनिनि गेजेरजों एबा स्किमनि गेजेरजों जोङो बानायनानै होनो हागोन। दिनै गंबेसे गारि बाहायनाय जादों? दिनै 2 डाम्पारखौ भारा लानाय जादों आरो गंसे जेसिबि। बेनिफ्राय फेरगाव समस्थिनि सिङाव जेसेबांखिनि गाज्रि लामा, गामिनि लामा, रायजोफ्रा ओंखारनो हाया, फरायसुलिफोरा फरायसालियाव थांनो हाया, अखा एसे हायोब्ला हाब्रु जाजोबो, बेबायदि लामायाव जोङो सेन्ड ग्रेभेलिंखौ गारना होनाय जादों। সেইটো আঁচনি নাই, আমি আঁচনি দি মই সেইটো কৰাইছোঁ। 2 মাহ দৰমহাটো মই সম্পূৰ্ণ আজি জেচিবি ডাম্পাৰ ধৰাত মই ব্যৱহাৰ কৰিব বিচাৰিছোঁ, যাতে ৰাইজে। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरापि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।